गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आसाम सोरखारा फोरोंगिरिफोरनि अनलाइन ट्रेन्सफार आर'जलाइनि जोबथा खालारखौ बारायबाय। आसाम सोरखारा गुदि थाखो, गेजेरारि आरो शिक्षा बिथोनगिरिफोरनि सिगाङाव फोरोंगिरि सोलायनायनि थाखाय अनलाइन आर'जलाइ गथायनायनि जोबथा समखौ बारायना होबाय। 5 मे समबारखालि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बे जौगानायखौ फोरमायदोंमोन। पेगुआ ससियेल मिडिया प्लेटफर्मनि एक्सआव पस्ट खालामदोंमोन। आरजाथाव फोरोंगिरिफोरा सोलिबाय थानाय नेम बादियै आर'ज गाबनो हागोन। फोसावनायनि बायदिब्ला गोदान टाइमआ दा 20 मेनि हर गेजेरसिम गथायनायफोरखौ गनायथि होयो। बे सोलायनाय बिखान्थिया आसाम गुदि आरो गेजेर फरायसालिनि फोरोंगिरिफोर पस्टिं आरो ट्रेन्सफार रेगुलेशन एक्ट 2020 आरो 2022 नि नेमफोरनि राहाफोरनि सिङाव खुंजागासिनो दं। दा फोलावनाय सम सिमासिम अनलाइन आर'जलाइनि थाखाय खुला थागोन आरो बे अक्ट'नि उनाव गथायनाय आर'जलाइनि सायाव साननाय जानाय नङा। मोनसेल' एबा गावजों गाव सोलाय सोल' खालामनो गोसो जानाय आरो गोसो गुदुं फोरोंगिरिफोरखौ मावख'आरि पर्टेल www.hrmAssam.in नि गेजेरजों गाहायै आर'ज गाबनो बोसोन होनाय जादों। नैथि खौराङावनो दङ मानासआव आसामनि मैदेर मैहुर खालामनाय जाथायाव 3 हमजादों। मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव आसाम पुलिसआ बावैसो सिगां मानास हायुङारि पार्कआव मैहुर खालामनाय जाथायजों सोमोन्दो थानाय 3 सुबुंखौ खादों आरो 2 मैदेर हाथाइ बोखांनो हादों। भारत-भुटान सिमानि साखाथियाव थानाय पालेंसि बिटनि साखाथियाव फानबारि अरन रेन्जनि सिङाव 3 मैदेरनि गोथै सह मोन्नायनि 48 घन्टानि गेजेराव खानाय जादों। बे जौगानायखौ मावख'आरि महरै राम समबाराव गावनि एक्स सिगांनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोसावदोंमोन। बिथाङा चिरां पुलिसनि गोख्रै राहाखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिसोरो 3 मे दाननि जाथायनि 48 घन्टानि गेजेराव मानास टाइगार रिजार्भनि मैदेर मैहुर खालामनायनि जाथायखौ फोजोबदों। बिबानगिरिफोरा दायनिगिरिफोरनिफ्राय 2 SMBL सिलाइ, गुलि बारुद, वाकी-टकी आरो बायदि रोखोमनि मैहुर खालामग्रा आगजुफोरजों लोगोसे गोबां बेसादफोरबो जब्द खालामदोंमोन। बे गिख्रंथाव जाथाया सनिबारखालि हाग्रा मावफारियाफोरजों लोगोसे मोनसे सरासनस्रा पेट्रलिं खालामबाय थानाय समाव सोराङाव फैदोंमोन, जाय 3 मैदेरनि गोथै सहखौ नुदोंमोन। मानास टाइगार रिजार्भनि मोनसे गोथौ आरो अरनारि खोन्दो, बे ओनसोला भुटान सिमाजों खाथि जानायनि जाहोनाव लोरबां जानो हागौ होनना मिथिनो मोनो। जाथायनि फिननाय महरै हाग्रा आरो आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरा आरोबाव मैहुर खालामनाय हाबाफारिफोरखौ होबथानो थाखाय गोसो गोनां सिमा ओनसोलफोराव नोजोर होनायखौ बांहोदों। मानास हायुङारि पार्क आरो इउनेस्क'नि वर्ल्ड हेरिटेज साइट, जाय गावनि धोनि जिब रोखोमथायनि थाखाय मुंदांखा आरो एसियानि मैदेरजों लोगोसे गोबां गोमालांनो हमनाय हारिसाफोरनि न', पार्कआव गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा हाग्रानि जिब-जुनार लांखारनायनिफ्राय खैफोदआव दं, जाय बे गोख्रै खामानिखौ आसामनि मिथिंगायारि उनमोनथायनि रैखाथिनि थाखाय सोलिबाय थानाय दावहायाव मोनसे गोनांथार देरहासार खालामो। थामथि खौराङावनो दङ इन्डियान आइडल देरहागिरि पवनदीप राजनआ नेशनेल हाइवे 9 आव लामा जाब्रबथायाव गोब्राबै जोखोम। इन्डियान आइडल देरहागिरि पवनदीप राजनआ गेदेर लामा जाब्रबथायाव जोखोम। इन्डियान आइडल देरहागिरि पवनदीप राजनआ समबारनि फुङाव उत्तर प्रदेशनि अमराहायाव गाजरौलानि खाथियाव मोनसे लामा जाब्रबथायाव गोब्राबै जोखोम जायो। फुंनि 3 रिंगासोआव बिथांनि MG हेक्टर UCBआ माहारियारि राजा लामा 9 आव लाखिनानै दोननाय गंसे ट्राकजों सौग्रावदोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि जाब्रबथाया पवनदीपजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ जोखोम खालामदोंमोन। बिथांखौ गिबियाव जायगानि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, उनाव बिथांनि जोखोम जानायनि गोब्राबथिनि थाखाय नयडानि सुबिदायाव लांनाय जादोंमोन। मोनसे दिन्थिफुंनायनि थाखाय चम्पावतनिफ्राय दिल्लीसिम दावबायनाय पवनदीपआ बुंनाय बादिब्ला बिथांनि आगसि आथिं आरो आगदा आखाइआ दुखु मोनदों।
बिथांनि अनसायगिरिफोरा ससियेल मिडियायाव आरज गाबनायजों बाना होदों। उत्तराखंडनि सासे मुंदांखा रोजाबगिरि पवनदीपआ दि भॉइस इंडिया आरो उनाव इंडियन आइडल 12 आव देरहाखांनायनि उनाव मुंदांखा जादोंमोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ सानै दुथां ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। गोबां बिबांनि ड्राग्स हमदों। गसाइगावआव सानै दुथां फेग्रा बेसाद फालांगिरिखौ हमदों। गसाइगाव पुलिसआ ओनसोलाव ड्राग्स नेटवर्क सालायग्रा सानै गाहाय ड्राग्स फालांगिरि हासन आली आरो शामसुलखौ हमदों। अपारेशना रबिबारनि मोनाबिलियाव हाब्रुबिलाव जागायदोंमोन, जेराव शामसुलखौ हमनाय जादोंमोन। बिथांनि सिमान लानाया पुलिसखौ बाबुरबिल गामियाव लांदोंमोन, जेराव हासन आलीखौबो खानाय जादोंमोन। फेग्रा मुवानि फालांगियाव बाहायजानाय गंसे हन्डा स्कुटार आरो गंसे CBZ मटर साइकेल जों लोगोसे गोबां बिबांनि फेग्रा बेसादफोर जब्द खालामनाय जादोंमोन। जायगानि सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो लाइमोनफोरखौ नोजोर होनाय आरो फेग्रा मुवानि निसाखौ गोसारहोनायनि थाखाय सानैखौबो दायनिगिरि खालामबोदों। भिडिअ'आव फेग्रा मुवा बाहायग्राफोरा शामसुलखौ फन खालामनानै फेग्रा मुवा बिनायखौबो नुनो मोनो। पुलिसआ मोनसे गसर थिसनदोंमोन आरो सानैबो दायनिगिरिखौ बिजिरसालियाव थिसनदोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङावनो दङ अइल इन्डिया लिमिटेडनि मावख'गिरि आरो गावारि कम्पानिजों सोमोन्दो थानाय 7 लाख रां घुस लानायनि केसआव CBIआ सानैखौ खादों। अइल इन्डियानि मावफुंगिरिजों सोमोन्दो थानाय 7 लाख रां घुस लानायनि केसआव CBIआ सानैखौ हमदों। आसामाव अइल इन्डिया लिमिटेडजों सोमोन्दो थानाय घुस लानायनि जाथायाव सानै गागि मावख'गिरिफोरखौ खादों। अइलनि लेङाइ गाहाय सामलायगिरि प्रयास चक्रवर्ती आरो नयडायाव थानाय इउनाइटेड ड्रिलिं टुल्स लिमिटेडनि सासे गोजौ थाखोनि मावफुंगिरि ज्योति कुमार सिन्हाखौ मोनसे ट्रेप अपारेशननि समाव आखाइजों हमनाय जादोंमोन। चक्रवर्तीया अजद होनाय बादिब्ला रादाय खानाय आरो बिल क्लियारेन्सजों गावारि फर्मखौ मदद खालामनायनि बदलै सना बिदोंमोन। जेब्ला सना होनाय जायाखैमोन अब्ला बिथाङा नोगोद 7 लाख रां नाजावदोंमोन। बेनि माखासे बाहागोखौ सनानि खाउरि बानायनायाव बाहायदोंमोन। CBIआ दिल्ली, नयडा, डिब्रुगड़ आरो तिनिसुकियायाव सिग्रोमनायनि समाव नोगोद रां, फोरमान बिलाइफोर आरो सना जब्द खालामदोंमोन। सानैबो सुबुङा दा जिम्मायाव दं आरो गाजियाबादनि मोनसे जर'खा बिजिरसालियाव नुजाथिगोन। गुबुन सन्देह गोनां सुबुंफोरनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। द'थि खौराङावनो दङ गवालपारा पुलिसआ सोमोनांथाव बिबुंथि होनायनि थाखाय शुकुर आलीखौ खादों। गवालपारा पुलिसआ शुकुर आलीखौ खाबाय, जाय पन्चायत बिसायख'थिनि फोसावदिंनाय समाव कामाख्या थानसालि, लाचित बरफुकन आहम हारिनि सायाव गोबां लाजिनांथाव आरो नंखाय आरो दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनानै रायजोनाङै दान्थे-बिदान्थे सोमजिहोदोंमोन। रायखांनो गोनांदि शुकुर आली सासे सेंग्रा जाय ससियेल मिडियायाव खौरां बिजोङाव दंमोन आरो बिसायख'थिनि समाव राजखान्थियारि दोलो आरो दैदेनगिरिफोरनि अनजाथाव जादोंमोन। पन्चायत बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बयनिख्रुइबो गाज्रिसिन बिबुंथि होदोंमोन। बिनि उनाव शुकुर आलीनि बेरेखायै रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां FIR होनाय जादोंमोन। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि बजरंग दलआ बिजनीआव शुकुर आलीनि बेरेखायै FIR होदोंमोन। गोजौ आसामावबो मुस्लिम काउन्सिलआ शुकुर आलीनि बेरेखायै FIR होदोंमोन। बिथांनि बेरेखायै गुवाहाटीआवबो मोनसे FIR होनाय जादोंमोन। बेनि उनावनो गवालपारा पुलिसआ मैया शुकुर आलीखौ खायो। शुकुरआ बुंदोंमोन दि औरंगजेबआ राम मन्दिरनि हाखौ होदोंमोन आरो आसामाव कामाख्या मन्दिरनि हाखौबो औरंगजेबआ होदोंमोन। बेनि अनगायैबो आहमफोरा बायदि रोखोमनि सोमोनांथाव बिबुंथि होदोंमोन। बिसोरो आसामनि थाखाय जेबो खालामाखै। स्निथि खौराङावनो दङ सोंथि बिलाइ लिक जानायनि जेंना गासै आसामाव सा 9 सोरखारि प्रिन्सिपाल, सासे फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामदों। आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डआ गोजौसिन गेजेरारि सेथि बोसोरनि आनजादनि सायाव सोंथि बिलाइ सेरनाय बिफाव लानायनि थाखाय सा 9 प्रिन्सिपाल आरो सासे फोरोंगिरिखौ होखारथ'दों। बे खामानिया सिगांनि जाहोन दिन्थिनाय नटिसफोरखौ मोजाङै फिन्नाय होनायाव फेलें जानायनि उनाव जायो। गेजेरारि सोलोंथाइनि सामलायगिरि ममता हजाय बिथोनफोराव आगान होदोंमोन। गाहाय मुंफोरनि गेजेराव सनितपुरनि डक्टर रहित चन्द्र राभा आरो नगावनि सन्ध्या बेसबरा, जाय थोंजोङै पेपार लिकजों सोमोन्दो दं। गवालपारानि फोरोंगिरि
हिमानि दत्तानि सायाव एडभान्स असमिया पेपार सेरनायनि अजद दं। धेमाजि, माजुलि आरो धुबुरी जिल्लाफोरनि प्रिन्सिपालफोरखौबो दोनथ'नाय जादोंमोन। जिल्ला फरायसालि नायगिदिंफोरा गोहोम खोख्लैनाय फरायसालिफोरखौ दान्दिसेनि थाखाय नायगिदिंगोन। बर्डआ गावनि लाथिख' सहायनो हानाय गसंथानखौ नारसिनदोंमोन आरो सेरनाय नेटवार्कखौ नायबिजिरबाय थादों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।